दिनै 4th डे UPSC स्पेशल ओरिएंटेशन दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो दिनै उदालगुरियाव कलेजाव जे बेयाव हाबाफारि खुंदों प्राय 200नि एबव कैंडिडेट्सफ्रा बाहागो लादों आरो फैबाव अन दा वे दङ उदालगुरिनि डिसि डक्टर पि उदय प्रवीण बिथाङा बेखेवनानै होबाय आरो बिथाङा 2015 बेट्सनि IAS अफिसार आसाम मेघालय केडार आरो एसे उनाव दायो जोंहा बिकन IAS दिल्लीनिफ्राय सफैनाय जितेंद्र भरद्वाज बिथाङा स्टुडेन्टफोरखौ गाइडेन्स मेंटरिं मोटिवेशन आरो ओवरऑल UPSC नि थाखाय प्रिपारेशननि थाखाय जिखिनि गाइडेन्स नांगौ बे गासैबो बाथ्राफोरखौ स्टुडेन्टफोरनो शेयार खालामदों आरो मोनफ्रोमबो जोंनि जिखिनि क'क्राझार चिरां बाक्सायाव जाबाय इन्टारेक्शना जथेस्थ मोजां स्टुडेन्टनि जि मोनसे बिथांमोननि माने एस्पिरेशन आरो बिथांमोननि जि विल बे जथेस्थ मोजां जों नुनो मोनदों आरो बेखायनो जोङो 1200नि बारा जिखिनि कैंडिडेट्सआ एप्लाइ खालामबाय गाबोन तेजपुर समफोर गुवाहाटी बिथांमोननि गेजेराव जों मोनसे स्क्रिनिं टेस्ट पार्टिगोन आरो 40 बा 50 जन माने हाइस्ट जायफोर माने बेयाव मार्क्स केरि खालामगोन जायफोर सिरियास जायफोर हार्ड वर्क खालामगोन जायफोरा पेशेंट दङ डेडिकेशन दङ बिथांमोनखौ जों सेलेक्ट खालामनानै फार्दार इन्टेनसिभ कचिं होनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन ह्यूमन रिसोर्स जों दानांगोन सुबुं सम्पद सुबुं धोन दानांगोन आरो हादोरखौ आरो समाजखौ जौगाहोनाय हादर आरो समाजखौ सिबिनो थाखाय जोंनो मोजां बिउरोक्रेट्स नांगोन आरो होमब्लासो बर' हारिया जौगागोन जोंनियाव गोबां अफिसारफोर दङमोन राष्ट्रदूत दङमोन सिभिल इलेक्शन कमिशनार दङमोन मेघालयनि राज्यपाल जानाय बा फर्मार DG NSG जानाय आरो बेबायदि स्टेट आरो नेशनेल लेभेलाव गोबां अफिसारफ्रा रिटायार्ड जाबाय दा 80 बिजौआव साब्रै साबा जों साननो हानाय जोंहा अफिसारफोर दङ दा बेखायनो मोर एन्ड मोर अफिसार जों नांगौ ट्राइबेलनि गेजेराव मीना ट्राइबा राजस्थाननि मीनाया अल ओभार इन्डियायाव हाइस्ट UPSC सिविल सार्भिस मोनो आसामाव बांसिन APSC आरो UPSC जों नायोब्ला मिसिं कमिउनिटिखौ जों नुयो आरो नर्थ इस्टआव जों मिजोरामाव जों बांसिन नुनो मोनो आरो फारसेथिं नोङो अल ओभार इन्डियायाव नायोब्ला बिहार आरो UP बायदियाव माने हाइस्ट UPSC नि माने सिलेक्शन जानाय कैंडिडेटखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो जोङो सानदों जे 22 लाखनि बांसिन थानाय बर' हारिनिफ्राय मानो अफिसार क्रिएट जाया जों जुदि MBBS मेडिकेलावल' थाङोब्ला बेयावबो फरायनांगोन जोङो बे माने फिल्डआवबो जोङो थांनांगोन आरो जों खस्थ' खालामनो बानानै टिचिं जबखौल' जुदि चয়েस खालामोब्ला आरो जायफोरा फैसा खामायनो गोसो जायो बा मोर आर्निंनि सिन्ता जायो बिथांमोना बिजनेसमेन आरो कन्ट्रेक्टराव थाङो खिन्थु जोंनो मोजां सिभिल सार्भेन्ट नांगौ दा बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों गोजोन्थों जोंनो दं बेराफारसेथिं माने जोंनि बर' फरायसाफोरा जायफोरा माने दायो ग्रेजुएसन कमप्लिट खालामबाय बिथांमोना खिन्थु जारिमिननि बेलायाव एसेबो गोसो होनाय जायनि थाखाय जारिमिननि बागै आसामानो जा इन्डियान UPSC सिभिल सार्भिस आरो APSC नि थाखाय इन्डियान हिस्ट्रि वर्ल्ड हिस्ट्रि आरो इन्डियान पलिटि बे बिजाबफोरखौ नायनाया जारिमिननि सायाव डिटेल आरो थर' नलेज थानाया गोनां आरो पलिटिकल साइन्सनि थिउरि आरो जिखिनि दङ कन्स्टिटिउसनेल जि पार्ट दङ बेफोरखौ नायनांगोन कारन जोंबो 12 बोसोर 2012 निफ्राय जिखिनि जोङो नायबोबाय जिखिनि जोङो ओरिएन्टेशन खालामबाय दानि चिफ सेक्रेटारि आसामनि जिष्णु बरुवा बिथाङाबो जोंनि ओरिएन्टेशनाव बाहागो लादोंमोन दा बिनिफ्राय जोंनियावबो जिखिनि आइडिया दङ दा बे आइडियानिफ्राय आं बुंनो सानो बर' स्टुडेन्टफ्रा हिस्ट्रिनि सायाव जिअग्राफिनि सायाव आरो पलिटिकल साइन्सनि सायाव बांसिन मोर गोसो होनांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो बे बिराद टाफ नङा आरो जुदि नोङो फरायाब्ला बे टाफ गोबाङानो बुङो जे टाफ अफ दा टाफेस्ट एग्जाम खिन्थु बिनि गेजेरावबो बेखौ क्रेक खालामो दा बेखायनो नाजायोबा हायो होननाय जेबो बाथ्रा गैया गोजोन्थों मैया आसामनि हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट होदों रिजाल्टआ जथेस्थ मोजां कभिड सिटुएशननि उनाव जों मोनसे मोजां रिजाल्ट मोननो हादों आरो जाय साइन्स आर्ट्स आरो कमार्सआव जायफोर टप माने पजिशन लाबाय आं बिथांमोनखौ विश खालामदों नाथाय मोनथामबो स्ट्रिमनि टपाराव बर' कैंडिडेटनि लिस्ट गैया वेदार इट मे बी फ्रम बड' मीडियम बैकग्राउंड और इंग्लिश मीडियम और एसामिस मीडियम बैकग्राउंड
दा बेखायनो जों उननि टाइमाव जों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जोङो टप खालामनो थाखाय बे जोंनि मोनसे मटिभेसन आरो मोनसे एनकारेजमेन्ट बेनि थाखाय जोङो बयबो हाबा मावनांगोन आरो स्टुडेन्टआबो गार्जेनाबो बेनि थाखाय गोसो होनांगोन गोजोन्थों